ओमफ्राय आं ओंख्रि साखिनानै प्लेट लादों थाग थिग नायदो नाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजिजों भगवान नाय महरना सोनाफोर दा मुगायै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोजासे नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदान मानसिखौ साबस्क्राइब खालामनांगोन आं लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय मा खालामनो न'निफ्रायथ' फैबाय फैनो गोसो गैयाबाबो फैनांगौ जाहैखायो जेब्लाबो फैनो बाखायो थांबाथाय जोङो अब्लाबो उफाय गैया खामानिया आसोलानो बेयावसो नालाय फैबाय आरो सोनाफोर बेनिफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै मा मा शेयार खालामलांनाय नोंथांमोनजों आरोना ओमफ्राय माथो होनना बुङो मैयाथ' बिराद बुरजा थाइजौ लुंगासे लानानै फैबाय नायदो ओमफ्राय पाथियाव जिरायनानै आराम हाखावनो नागिरबाय गावहासो उन्दुनोनो फुङावनो सुनानै फोराननानै लाखानाय थाइजौ नारा नाथा थाबाय माने खुनु सान्थि गैया होनना बुंजायो आरोना थेवबाबो होखावनोसै जोङो बे थाइजौखौ सिनखावनायाव जोंनो बहुद टाइम नांसिगोन आरोना खि गोरलै गलांनो हासिगोन नैबे बिथाङाथ' ओरैनो जोगोनार थेफाफाबाबो दानखावनो हाखाया नैबे बिथाङाथ' जोगोनार थेफाफाबो दानखावनो हाखाया ओमफ्राय मा होनो अब्लाबो थाइजौखौ सिनखावनो आवगायदों मानसिया ओमफ्राय खि गोरलै गसिगोन बायदि मोनबाय आं ओमफ्राय जोंनो बे थाइजौखौ दाननायाव बहुद समय लासिगोन आरोना जों एकदम स्ल' मसनाव दानलाबाय थानोसै मा होनो थाइजौआ बेजे जाबाय आरोना एकदम बिराद गोरा जाबाय आरो सिखा गिदिरबो गैया मा होनना बुंनो माबा मोनसे बानायनो सानबाथ' एसे खस्थ'आ जाखासिगोनानो बेखौ न' टेनसनसै ओमफ्राय नैबे बिथाङाबो दाननो आखायाव लादों बिथांखौथ' आरो मा होनना बुंबावनो अबेबा भिडिअ खिथाखादों आङो जोगोनार इसिबांबो आङो बेनो दानखावनानै होनांगौ दाथ' मा जागोन खि गोरलै गलांनो हासिगौ आरोना जोङो अब्लाबो खामनानै लानोसै जेने थेनेबाबो स' बेखौथ' भिडिअ मा देखायबाय थानो बहुद गोलाव जागोन थाइजौनि दाननाया स' दाननानै लागोनसै मामबारामबारहाय हानानै लाजोबनो हाबाय नै जेने थेने 80 घन्टानि उनाव ओमफ्राय नै बेखौ दोनथ'नोसै हाथ'ला लागै गाबोनफोर हानोसै बिराद बुरजा जाबाय आरोना बेबो थावफ्रा खम नांसिगोन ओमफ्राय नै संख्रियाबो बारा गैबावासै आरोना बेखौनो होनानै खोबनानै दोननोसै ओमफ्राय आं संख्रै थंख्रै लायनोसै आरो आलासि फैगौ नालाय आरो माथोबाव मांसबो लायनोसै आरो नङाबा माथो जानो जालायगोन नङाबा जोंहा दिनै सिम्पोल ओंख्रिसो जासिगौमोन दालि ओमफ्राय दाख्लै मणिपुरनिफ्राय सौफैनाय ना गोरान ना मा होनो ना सिदल होनो खेवबोनानै जासिगौमोन आरो बेखौनो जोंहा अब्लाबो एसे लायनोसै अमा बेदर आरोना मोनगोन ना मोनला अमा बेदर बुंनो हाला जायखिजाया थांग्रोनोसै आङो बाबाबो गवा बायाबाबो गवा बिमा फिसा थफ्लाखौबो लाफाबाय आङो गारबोआबो दानो दिगदार थांनोसै स्पिडआवहाय बाया मोजोमा लानानै फैलायबाय आरोना ओरैनो सायावनो गानसिनानै थांदों आङो बिराद बादों आङो माने गानस्लाय गुनस्लाय गरमाव दिनै बिराद गरम सान्दुंआथ' नांगौ ओमफ्राय देहाया हाया दे ओंखारदो खरस गैयिनि खरस थांब्रबनांबाय आङो बिमादै फैगौ जे हायलुरि फैगौ हायलुरि लानानै फैबाय नै माबासो रेजेक्टसो लाबोदों आङो अमा बेदरखौ आरोना थाग थिग मोनफ्लांदों रेजेक्ट दङमोन ओरैनो रेजेक्टखौ मोनलाबायनो नागिरा ओमफ्राय लाना फैबाय आं रेजेक्ट मोननायखाय आरो रेजेक्ट लाबोयोबाबो मा जायो मिथिबाय फिसालाया जाया खालि बिखाल' जायो ओमफ्राय थैखौ मोजां मोनो मोदोमाबो एसे लानानै फैदो जेरैबो जारला बिमा जानो लुगैबा फिसालाया सोलिया दा सानैबो सोलिनायखौ एफा एफा लाना फैनांगौ जायो आरोना लाना फैबाय नै दै गुदुंजों एसे रुस्रा खालामलाबायनोसै बिमाया जागथाग फिसाजोखौ थुखैनानै लागनो हाबाय आरोना बानानि गस्ला गोदान दाख्लै रेलगेटआव बायनानै लाबोनाय बिमादैजों आंजों थांबाथाय आयै फेनाबो गोदान हाथ'दे माने मोजां मोनथारदों ओमफ्राय गावहा आरोना गाननानै मोसागासिनो लुरुबनो गोदान होनबाथाय बुजिजोब्बाय खुनु खोथा गैला आरोना ओमफ्राय संनानै लागोनसै आङो नै रुनानै रेडि लाखाबाय बिखाखौ रुफायासै आङो संलि आरोना बे आलासि बिथाङा दाबो सौफैया ओमफ्राय आङो दालिखौ फोमोननानै लानानै नै बेखौबो थाव सेरनानै लाबाय आरोना जि गोथाव मोदोमबाय आं बिराद गोबावजोंसो दिनैसो बिथै जानाय जासिगोन आरोना ओमफ्राय बिथैया मालाबा फाननायफोरनिखौ माबा जि लाव मोनो आरोना आं नै आं दाबो खुलिनानै नायाखै दा होनलागियावसो खुलिनोसै जेखियानो जादोला नैबेयाव दङ बेबु रेजेक आरो बेदर मोजां बिखा अ माय गड बोथिनै एवखाबाय आङो बिराद जागोन बायदि मोनबाय आंखौनो आरोना जानायनि जेबो प्रग्राम गैयामोन अब्लाबो जासिगोन आरो लाबोबाय जखन स्राय एवनानै लागोनसै आङो ओमफ्राय ओरै आसाराबो नै दहाय संख्रि होनानै दोननाया दै ओंखारबायानो नै दै जमा जाबाय एसे दोनबावनोसै दाबो 1 घन्टासो जादोंना जायाखैथाय दोनथ'नोसै दसेबाव
एसे दैखौ बु होनानै गोदौहोनोसै आरोना बे बेबुफ्रा एसे रुबु रुबु गुरैहां मोनजाबासो मोजां मोनोना ओरै ओंखामबो जानबाय बेनिफ्राय जि सुनांगौ दख'ना खारलांग्रोनोसै आं आयै इसोर बिथै होनानै ओरैबायदि गोथाव नुखाबायना ओमफ्राय ओरैबायदि घटना दा बुंसै ओरै जि सुगासिनो ओंख्रिखौ अर फिसा होनानै गोदौथों होननानै मालाय गेसानो जोबनानै थालायलायो आरोना मोनसे लाबोखानाय दङमोन अके ओमफ्राय दा ओंख्रियाबो नै बिदै होबाय दसे गोदौ होबावनोसै मोनबायानो बरिया साराय बोरायनि खालारजों अमा बिथै गोसोमजों नायजाला आरोना नुनायाव दाथांसै माने बेनि टेस्टआ मा बेखौ जाबासो मिन्थिगोन ना मा होनो जाय अमा बिथै लाभार्स अमा लाभार्स बेसो मिन्थिसिगोन आरोना महरा गोसोम नाथाय बिनि स्वादा माबादि ओमफ्राय आङो ओंख्रि साखिनानै प्लेट लादों थाग थिग नायदो नाय मोन दासो फैदों सुबाय मोननायजों ग्रोब ग्राब बिराद टाइमिंआ बेना बिदिनो ग्रोब ग्राब आं नै माने साखिनानै आखायाव लागासिनो दङ हा जायखि जिखि आं मिथिला आं एसे साखिनायग्रोथारसै बिराद गोबावजोंसो अमा बिथै मालाय मैया न'आव जादोंनो बिदिनियाव ओंखायनो बारा लब गैया आहा जायाखै जेरावबो जानोसै आं न'आवबो अमा बेदर लांफानो नागिरदोंमोन मोनलाङासै आङो बहुत दिनालाय बहा अमा बेदर मोननो मासेल' फुथारनाय नुदोंमोन हुलु हुला बेबु सानब्रै सानबा जाबानो माबा जि गोबाव जानाय बायदि मोनो अमा फाग्लि नालाय माथो होनबावनो गुदुंद्राय साखिनो हे रलायबावसो एराखैहाय अननानैसो एरना होदों आरो दहाय एसे रायबावनोसै आं थाब फैनि एरना होजानो गिदों गावखौ सिख्ला मानसिखौ एरबाय बायो नामा सोरबा खोथा दङ माला माला आसारनि खावसे बाहागोखौ बिथाङा खालामथोंसै एसे दांथोंसै गोथावथारहाय बिराद गोथाव मोनदां गावनो सङो गावनो गोथाव मोनो होननायसै आंना रावबो खोन्थालायनाङा आंनो थांदो मोजाङै आयै थफ्ला थफ्लि बोरैबा नुथारो र' गारिखौ थांनो होग्रो साइकेलाबो बाखुरारा आया मानो मिन्थिया दे जेबो नङा थांदो बाय जोंजों थांदो आरो स्पिड सालायलांनाङा थांदो दे फिसालाखौ जाहो लोङो हगारहरनो हाबासो आंना फार्स्ट फुंनि देरसिन खामानिया जोबनाय जायो आरोना बाखि आंनि खामानिया नो टेनसन ओमफ्राय आंनि थाखाय जोबोद दुखुनि खोथा मा होननानै बुङोबा बे दिनै बे ब्लग्सखौ आं दिनैनि ससे ओमफ्राय मैयानि ससे ज' होनाय जाबाय आं मैया थाइजौ आसार खालामनायनिबो ससे ब्लग्स बानायदोंमोन ना ओमफ्राय ओरैबायदि अफमान बेलासियाव अखा ज्राव ज्राव हानानै जेब्लानाखि आं थाइजौखौ बोखांनानै फोराननो लागा सान्दुङावहाय अखा ज्राव ज्राव हानानै होबाय जाफुङाखिसै ओमफ्राय हरसेबो सोमनो हाखायो नालाय दै ओंखारहोनाया संख्रि होनानैसो आं बिदिनो दोननांबाय आरो उफाय गैया आरोथ' बिनानावबो फैदोंमोन दा बुंसै बेहाबो थोनाय बायदि मोनाखिसै एसे हादेरबावनोसै होननानै आरो नै फिसा फिसा होनानै आरो संख्रिजों होनानै खोबनानैसो गालांबावबाय आरोना ओमफ्राय दिनैबा हे इसोर सान्दुं दुङोना दुङा बहा टेनसनसो जाबाय आङो ओमफ्राय बाखि मैया दाखालि आङो जोंनि माइ रिलेटेड बोथोरनि भिडिअ खिथादोंमोन ना ओमफ्राय बेखौ जोंहा मैया थिखांनानै लाबोनो हाबाय ओमफ्राय बेयावनो दुब्लियावनो आरोना सासे खामला लानानैहाय बावहोखाबाय बिस्रानो गायग्राफ्रानो ओमफ्राय उनाव राननानैहाय माइया लायबायल' आरो बेहायबो अखा हां हुलुस थुलुस अखा हानायनि सिगां खावसे रानबाय जाहैदों खावसेयाव खोबनानै दोनबाय अखा हानायनि उनाव रानबाय जाहैदों खम जारला अखाया आरोना बे समाव जोंनो अखाखौ नांथारा आरोखि ओमफ्राय नुबाय आङो आसारा ओमफ्राय न'आवथ' बानायखाया नङा माइयाबो
मा होननायनि आंखौ सोरबा माथो आइ होना होनदोंमोन माने हाबा जाखांनायनिफ्रायनो आङो बोरैबा मा होनदावनानै मा होननाय जानानै माखौनो बांसिन गाबज्रिफ्लाङो आरो बाखि आइयानो बिखुनजो आइ होननांगौमोन आङो बर' हिसाबैहाय गाज्रि नांला आइबो होनो आङो ओमफ्राय बेखौथ' जोंहा आइ बिखुनजो आइमोनहा बानायखाया नालाय ओमफ्राय आङो बिसिनिबो फागो होननानै बानायनानै लाखाजोब्बायमोन आरोखि बुरजा हाखाबायमोन आरो थोआमोनानो सासे हादेरबावबाय नायनोसै ओमफ्राय दा बोरै जे आं फोराननानै दोनबावगोन नाय पात्ता आरोना फारसे सेवनानै गारनांगौ नामा नों पात्ता गैला आङो खावजि फौजि बिथांनि एसे बिखुनजो बिमानि एसे आंनि साननानै आङो बुरायनो हालायबायमोन दा सान्दुंआ आंखौ मा खालामो आं मिथिला ओमफ्राय मैयाबो बिदिनो आद्रा भिडिअ बानायनानै थानाय जादों आसारखौ बानायोबा मिनि बिनानावजोंनो आं बानायगौमोन भिडिअखौहाय बेबो हानानैल' दोनबाय फोराननो मोनासै बाखि जाना लोंनानै दसे थानानै थांबायसो आरोना ओमफ्राय आरो भिडिअखौ गोलाव खालामनानै आंना बेबायदि हालोद जानानै दङ आङो दा दैखौ गारनानै पाथियावहाय फोराननानै दोननोसै जुदिअ सान्दुंआ दुङाबाबो फेनाव एसेबाबो होनानै दोननांसिगोन ओमफ्राय भेनेगार मस्ला पाति थाव होनानैहाय लगायनानै थेमायाव सोनानै दोननांसिगोन आरोना माथो खालामबावनो उफाय गैया दा बोरैबा सान्दुंआ ब्ला ओंखारोबा सान्दुंआ फोरानसै आरोना बेनिफ्राय आरो भिडिअखौ आङो जेबो शुट खालामदेरला गाज्रि मोननो नांला आरोना मा ससा भिडिअ होननानैहाय आं थाइजौ आसारनिसो भिडिअ लाबोखानो नागिरदोंमोन नालाय बेनो बेखौथ' आरो बयबो रोङि गैला आङो एलु एला खिथानो माने खनसेनो बानायनाय जायाखैसैबा माथो खालामबावनो आरोना अब्लाबो जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ नायलांबाय बाया मोजोमा गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो स' थेंक इउ स' माच